जोङो माने स्पर्ट्स मेटेरियल्स बेखौ राननाय हाबाफारि लाखियो सालाकाथि समस्थियाव। दा प्रमद बर' सारनि जेनोखि साननाय बियो लासै लासैनो फकासाव फैनो थांगासिनो दङ। दिनैहाय जोङो सालाकाथि ब्लकनि सिङाव थानाय मोननै प्राइमारिखौ लानानै जोङो बे राननाय हाबाफारिखौ लादों। दा मोजाङैनो मोनदों जायफोर बिथांमोना बे स्पर्ट्स मेटेरियल्सखौ मोनबाय बिथांमोना गाजा गोमजायै फैनानै बेखौ लांनो फैदों आरो लांनो फैनायजों लोगोसे बिथांमोना खोब गोजोननाय मोनदों। ओरैनो जार्सि, इजार सेट आरो हेन्ड ग्लभ आरो नेट आरो सक्स बे मोनबा आइटेमखौ राननाय जादों। मानो होनोबा जोंनि लाइमोनफोरा जाहाथे गेलेनाय बेलायाव मोनसे सुबिदाया फैयो बेखौ नोजोर बोनानै। ओरैनो प्राइमारि लेभेलाव जोङो राननो थांदों। दा बुंनो थाङोबा गिबि लिस्ट हिसाबै फार्स्ट लिस्ट हिसाबै मोनफ्रोमबो प्राइमारिनि सिङाव मोनबा मोनबा क्लाबखौ जोङो नोजोर बोग्रोदों। बेनि उनाव जोङो फारि फारि रानलांबाय थानानै होलांगोन। दिनैहाय 13टा क्लाबनो जोङो रानजेनदों। गिबि हिसाबै सालाकाथि हिसाबै मोननै प्राइमारिनि सिङाव थानायखौ आरो बे सालाकाथि सिङावनो 52टा क्लाबफोरनो जोङो रानबावनाय जागोन। गासैबो बिटिआर ओनसोलावनो रानगोन नामा? बिटिआर हालामाव 10टा जिल्ला हिसाबै दङ, माबा हिसाबै राजनिथि हिसाबै। दा बे जिल्लानि सिङाव मोनब्रै जिल्लानि सिङावबो जों रानजोबगोन आरो मोनफ्रोमबो प्राइमारियावनो मोनबा मोनबा हिसाबै जोङो रानगासिनो दङ। आङो गिबियाव सालाकाथि ब्लक इउपिपिएलनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायबाय आरो दिनैनि जिनाखि स्पर्ट्स मेटेरियल्स राननाय बेयो दिनै सालाकाथि ब्लक अफिसाव दिनै हाबाफारि लानाय जादों आरो बेयो दिनै फार्स्ट फेज राननाय। जोंनि दिनै राननायाव दिनै जों 13टा राननाय जादों। सालाकाथि प्राइमारि आरो मोनसेया जाहैबाय खुरसाकाथि प्राइमारि। दा जोंनि थांखिया जाहैबाय जोङो बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ गेलेनायनि गेजेरजों मोजां मोनसे भबिसत दानाय, मोजां मोनसे समाज दानाय आरो दिनै जों बयबो मिथियो स्पर्ट्सआ मोनसे समाज दानायानो होन, इयुन जोलैखौ इस्टाब्लिशमेन्ट खालामनायावनो होन, शारिरिक स्पर्ट्सआ मोनसे मानसि समाजाव ओरैबायदि इम्पर्टेन्ट जिनिस। दिनै जों बेजों खौसेथिबो खालामनो हायो। दिनै जोङो बे गेलेनायनि गेजेरजों जोङो गोबां मोनसे गावनि थांनानै थानाय बेलायावबो जोङो मोनसे फिउचार ब्राइट दानानै लानो हायो। आरो बेल' नङा, दिनै फुटबलनि जिनाखि स्पर्ट्स मेटेरियल्स रानदों बेल' नङा, एनि काइन्ड अफ स्पर्ट्सआवनो दिनै जोङो जुदि मोजां प्रडाक्ट खालामनो हायोबा जोंनि लाइमोन समाजाव जोङो ओनसोलानो मोनसे दावगानो हायो। ओनसोलल' नङा, दिनै बिटिआर बा आसाम बा नेसनेल इन्टारनेसनेलाव जोङो मोजां मोनसे गेलेग्रा बा खेलुवै जानो हायोब्ला जोङो जोंनि समाजाव बा जोंनि फिउचाराव खोब मोजां मोनसे जोङो आवगायलांनो हायो होननानै आं माने सानो। दिनैनि जेनाखि स्पर्ट्स मेटेरियल्स राननाय बेवहाय जोङो दिनै माने रेजिस्टार नङैनोबो जों होनाय जादों, रेजिस्टारनोबो होनाय जादों, नन रेजिस्टार क्लाबफोरनोबो होनाय जादों। मानो होनोब्ला दिनै जोङो बे स्पर्ट्स मेटेरियल्स राननायाव जोङो खोब गोजोननायबो मोनदों। मानो होनोब्ला दिनैनि राननायाव फार्स्ट फेज राननायाव माने जों जाय जाय क्लाबफोरखौ लिंहरदों बिथांमोनहा एकदम गासिबो मेम्बारफ्रानो मोनसे क्लाबाव बिदिनो 10 जन 12 जन 8 जन दङ। बिथांमोनहा एकदम खोब आग्रहै खोब इन्टारेस्ट लानानै स्पर्ट्सनि दिगाव दिनै बिथांमोनहा जोंनि अफिसाव फैनानै बिथांमोनहा लांफैदों। दा आं आसा खालामो जाय जाय बिथांमोनहा बे स्पर्ट्स मेटेरियल्सखौ दिनै मोनलांबाय बिथांमोनहा गेलेनायाव निस्सय गोसो होगोन आरो बे गेलेनायनि गेजेरजों जोङो जोंनि सालाकाथि ओनसोलाव बा गावबागाव ओनसोलाव निस्सय मोजां मोनसे गावनि थांनानै थानाय बिथिङाव आवगायनो हागोन आरो जोंनि समाजाव जिनाखि माखासे थासारिफ्रा
बेले बेजे बेबो बे गेलेनायनि गेजेरजों निस्सय मोजां मोनसे संस्कार जागोन होननानै आं सानो। सालाकाथि ब्लकनि सिङाव मोनबेसे क्लाबफोरा मोनफुंनो थांगासिनो दं? दिनै जोङो टटेल सालाकाथि ब्लकआव 55 टटेल क्लाबनो जों होनाय जागोन। दिनै फार्स्ट फेजआव 13थाखौ जोङो राननानै होनाय जाबाय आरो उननि बेलायाव जों बेबादिनो स्टेप बाय स्टेप पर्यायक्रमै जोङो स्पर्ट्स मेटेरियल्सखौ राननानै होनाय जागोन।